सोर दङ लोगोफोर आंनि लाइभ स्ट्रिमावहाय सोर दङ अननानै फैदो। सानजौफुं थिरनि नोंथांमोनजों बेलासे सम सानजौफु सम मोननैखौबो गोरोबनानै आं दायो नोंथांमोननि सेरावहाय लाइभ स्ट्रिमाव फैबाय। सोर फैदों अननानै कमेंट्स खालामदो। कमेंट्स करो भाई लोग और मेरे चैनल को सब्सक्राइब करो। नोंथांमोनजों आं बे सम दङ अननानै फैदो। जायफोरानोखि ओरैनो दङ नोंथांमोना फैदो कमेन्ट्स खालामदो आंजों रायज्लायदो। ओरैनो बरिं लाइफखौ मेनेज खालामनोसै दसे सम। वीडियो को लाइक करो। रावबो गैया नामा कमेन्ट खालामग्रा? नायबायल' थाग्रासो दङ। कमेन्ट खालामग्रा रावबो गैया नामाहाय? नोंथांमोनालाय रावबो गैया नामा दां? अ माय गड। सोर ओरैनो दङ दायो नोंथांमोना आंजोंहाय दसे सम रायज्लायदो आरोना। जायफोरनाखि ओरैनो दङ बिथांमोनासो फैयो आरोना। जायफोरनि बेस्थ' आरो मा खालामनो सम गैयाबालाय नङा होमबा। बयखौबो खावलायनाय जाबाय आंनि लाइभ स्ट्रिमावहाय बेलासे सम कमेन्ट खालामग्राफोर कमेन्ट खालाम। आं नोंथांमोनजों दायो फेस लाइभ फैदों। फेस लाइव में आया हूँ आप लोगों के साथ बातें करने के लिए। कोई भी है नहीं ये कमेंट्स करने वाला? कोई तो कमेंट करो भाई। सोर दङ कमेन्ट खालामदो अननानै। आं फेस लाइभसो फैखायोबा फेस लाइभखौनो बांसिन गाहाम मोनो आंना। डिउटियावनो दङ जबाय थानानै बरिं मोननायखाय नोंथांमोनजों दसे सम फैलायबाय आरोना। कमेन्ट खालाम सोर दङ। कमेन्ट खालामा नामा रावबो? ना बयबो बेस्थ' गोजा दङ? सब लोग बिजी है क्या मैसेज करने के लिए कमेंट करने के लिए? टाइम नहीं है सिर्फ देखते रहते हैं। सब लोग क्यों कमेंट्स नहीं करते हैं यार? सब लोग कमेंट्स करो। कमेन्ट करो आदामोन आब'मोन फंबायमोन बिनानावमोन कमेन्ट्स फै। अननानै नोंथांमोना कमेन्ट खालामदो दसे सम रायज्लायनोसै। प्लीज माय डियर ऑल फ्रेंड्स कम कमेन्ट मी। आं इंराजिबो रोङा दै बारा लोगोफोर। नोंथांमोना कमेन्ट खालामबाथ' दसे सम बुंनो हागोन आरोना बोरैहाय।
रावबोआनो गैया माथो कमेन्ट खालामग्रा नायबाय थाग्राल' दङ नामा नोंथांमोनालाय? नायबाय थाग्राल' दंमारो आरोना। कमेन्टस खालामग्रा गैया माथो रावबो। कमेन्ट खालामग्रा गैया रावबो नायबायल' थाग्रा दं आरोना। जेबो नङा नायबाय नोंथांमोना कमेन्टस खालामबा गाहाम नाङो आरोना रायज्लायनो आरो। आंबो हारसिंसो दङ नालाय गोदाव सोराव मोनो। ओंखायनो नोंथांमोना कमेन्ट जुदि खालामोब्ला एसे गाहाम नाङो आरोना गोसोआवहाय। कमेन्ट खालाम। कमेन्ट खालामनो मोजां मोना नामा नोंथांमोनालाय? कमेन्ट करो। नोंथांमोनखौ आं गले गले खावलायबाय थायोदि नोंथांमोन कमेन्टसखौनो खालामाब्ला आं बोरैहाय रायज्लायनांगौ जाखो दे। आप लोग अगर मुझे कमेंट नहीं करेंगे तो मैं आप लोग के साथ कैसे बात करेंगे? प्लीज़ कमेंट तो करो। क्योंकि मैं अभी अकेले बोर हो रही हूँ इसलिए आप लोग के साथ लाइव में कमेंट तो करो भाई लोग। अगर आप लोग कमेंट नहीं करेंगे तो मैं क्या करूँगी ऐसे बैठे बैठे बोर हो गया हूँ। सिर्फ मेरे फेस को देखते रहेंगे क्या आप लोग भी? चलो अच्छी बात है मेरे लाइफ स्टाइल में से टाइम बिताने के लिए। नोंथांमोना आंजों बिब्दिनो लाइफआव सम होबाय थानायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय आरोना। नोंथांमोना आंजोंनो बेबायदियै थाबाय थागोन। नाथाय बेनि गेजेरावनो नोंथांमोना कमेन्ट खालामोब्ला एसे गाहाम मोनगौमोन आरोना। नोंथांमोना माबायदियै आंनि फेस लाइभ फैनायखौ नोंथांमोना गाहाम मोनदों मोनाखै मोजां मोनदों मोनाखै एसे फोरमायलायोब्ला एक्सुवेलि आंनियाव नोंथांमोनाथ' गोबाङानो फैयो नायफैयो 100 200 250 300 गाहाम सुबुङा फैयो नायफैयो मानो कमेन्टस खालामा आंनि फेसखौल' नायनानै थाङो नामा? जाबो आंना नोंथांमोननि बेबायदि अननायखौ आं सानफ्रोमबो अरायसमबो मोनबाय थागोन। आंनि बे चेनेलावहाय नोंथांमोना बांसिनैनो जिब जुनारनि दाउसिन दाउलाफोरनि भिडिअ'फोरखौ नुनो मोनगोन आरोना बांसिन आं बेबायदि भिडिअ'खौ होनाय जायो बे चेनेलावहाय जायफ्रानोखि जिब जुनार दाउसिन दाउला एम्फौ एनलाफोरखौ नायनो लुबैयो बा गाहाम मोनो मोजां मोनो नोंथांमोना बे आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला आरो नटिफिकेसनखौ दाबायनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ होयोबा नोंथांमोननियावहाय गिबियै नटिफिकेसना सौफैयो आरोना। आसलथे नोंथांमोना मानो कमेन्टस खालामाब्ला आंखौबा आं हमनोखौनो हाया जागोन। आंनि लोगोफोरा दावराया सिरि गोजोन गेलेदोंहाय नै खाथियावहाय आलायाव दहाय दाना होखांबाय आं नोंथांमोननो लाइभ खालामनासै आं बेखौ दावरायखौ माने दावरायखौ लाइभ खालामनायाव एसे समा बेस्थ' जादोंमोन नालाय आंहा ओंखायनो नोंथांनि सेरावहाय दावरायनि लाइभ भिडिअ खालामनो हायासै आं दिनैहाय।
नोंथांमोना लाइभ होनायाव सापर्ट होग्रा उन्दुनो ओंखारलायबाय आंखौ बरिं मोनबाय नालाय। लाइक खालामना हो भिडिअखौ सेयार खालामना हो। आब'मोन सोर सोर दंबावो दालाय? रायज्लायदिया माथो रावबोआनो थांजोब्बायसो। Just 1 minute, guys. I'm coming. Goblok. तीन में देना ना उसमें कर रहा है ध्यान से घर का कर रहा है जाना लोगोफोर थारै रावबो गैला माथो थांजोब्बाय आज बहादुर नहीं आया क्या इधर नहीं आया बहादुर आया हाँ आया था किधर गया अच्छा मैं उधर था ना रास्ते में था आगे नाश्ता खाया उधर गया नाश्ता खाया खाना खाया उधर चला जगह ही नहीं दे रहा है अब उसका बोलने का जवाब नहीं भाग रहे हैं
पेंसिल आखाइनि अब इनका हिम्मत नहीं होता है। कभी यहाँ बैठ के डाला वाह कौन डाला कान छक साला अब इनका थोपड़ा ही बना अब चिकन के लिए बोल रहा अब चिकन चिकन के बंद हो गए बार आके देख गया पीएफ नहीं देगा फिर कहाँ से पीएफ नहीं देगा वो भी चलेगा यार अरे कौन सा सैलरी है सैलरी अंदाज तो नहीं आता है पीएफ में तो अच्छा ही है ज़्यादा सामत को पता हो
थ' लोगोफोर